माला बे दा फैगौ समबाराव जागोन दे स' हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसे बर' खोन्थालायबाय आरो ना स' लाइजाम मोनफैदों नै जायनि थाङा आदैनि फंबायनि हाबानो स' वेलकाम खालामफिनबाय नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअजों स' आं दायो दुखानाव दोनथ'नोसै आरो ना लाइजामखौ ओमफ्राय आं आखायाव साबि लादों थ' फार्स्टलि आङो नैबे बाइकनि माने चेना एसे लावनानै दं आरो बेखौ एसे बोहैनि माने मेकारनाव दायो दखानाव दंखायो नालाय आबि सेन्टाराव थ' मानि थाखाय सेनखौ बोनो नागिरदों आङो माजबाटनिफ्राय लोगोफोर फैगासिनो बुंहरदों सोरगोफुरि थांनो होननानै आरो आंथ' बिदि माने टारगेट गैयामोन थांनायनि बेनिफ्राय लोगोफोरनि खावलायहरनाय थाङाबाबो जाया गाज्रि मोननाय बिदि जायो आरो ना माने थांना फैनोसै दासो ओंखारबोगासिनो एसे माजबाटनिफ्राय दायो बाइकनि सेनखौ बोनानै लाहैग्रोनोसै बेनिफ्राय बिसोर फैबाथाय ओंखारना थांसै आरो लोगोफोर नायलांफाबाय था बिदिब्ला सोरगोफुरिखौ सोर सोर नुवाखै आं देखायलांनो नाजागोन माबायदि जायगाया आंबो एबारसो सेकेन्ड टाइम जागोन आरो थांनाया बेबायदि आंबो थांबाय थानाय जाया थ' दखाना जोंनिया माने टाइम मोना थांबाय थानो आरो स' नायलांफाबाय थादो जायगाखौ माबायदि मोनो भिडिअ'आव खोन्थाहरबानो जाबाय मा होनदों जानायाव थ' लोगोफोर आं फाइनालि बाइक मेकाराव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दाखालि माने मागोनि पार्टि जानो खोथा दंमोन आरो बेनिफ्राय आं न'आव थांबाय नालाय सिरि सिरि स' मानो खारखोमानाय होनना दाय हमगासिनो आरो बिसोरो माने दे बाइकनि सेन बोना होलाय मा जाबाय मा जानाय नों नायानो भिडिअखौनो होमबालाय लाब गैया होनानै नाया बेबो जोंहा हेड मेकार आरो ना बिथाङाबो जा बरिया मावो दे बोना हो एसे सोरगोफुरि थाङो होनलै लोगोफोर फैगासिनो माबानिफ्राय बारा जावनाङा बिदि लोगोफोरा गाज्रि मोनगोन ना आंना इउटुबनिया जोंफोरा MBBS फरायग्रा नालाय ओमफ्राय जाम्बा मावलाबायनांबाय ओमफ्राय बे बाइक मेकारा मोजां नंला जाहैबाय आरो ना बारा साबजानाय मोनासै होमबालाय मावनांला दे सिखारदो लोगो बेबायदि माने रावबो गावनि खामानिखौ इगनर खालामना लानाङा आरो ना माने जायखौ गाव मावो बेखौनो मोजां होननानै जथेस्थ' होननानै साननानै आवगायलांबाय थाबानो जाबाय होमबानो जिउआव आवगायनो हागोन आरो ना बिथांमोनाबो गावनि खामानिखौनो माने माबा माबि होनना लाबाय थायो मोजांसो बेबो रोंनाया हा बिथांमोन बायदि दाजा जेबो नङा जास्ट इसोरबो बुंदोंल'सो होमबाबो सिङाव बिदि नङा आरो ना इन्ट्रेस्ट दङ ना इन्ट्रेस्ट गैयाबा जाया आरो इन्ट्रेस्ट गैयाबा मालाबाबो बे खामानिखौ मावनो होननानै सोलोंनोबो गोसो जानाय नंखायामोन बेनिफ्राय रोंखायाबोमोन आरोना थाबनो जाय मानसिया इन्ट्रेस्ट थायो जेराव बेखौसो हायो थाबनो जों बानायनोसै ओमफ्राय लोगोफोर फैबाथाय ओंखारलांनोसैलाय आंनि बाइकखौ दायो सासे लोगोआ सालायबाय ओमफ्राय सिगाङाव थांबाय आरो गंनिफ्राय ओरैबायदि फाग्ला सालायोना लोगोआ माने लासै सालाय हाला लामाया एफा गाज्रि नै बाख्ल'नाया ओमफ्राय आं गलांलायलांगोन लामाया मोजां नङा लोगोफोर लामा गोदान फैदों लोगोफोर ओरैबायदि उइलायथो आयु खियाव उंगिजोब्बाय नामा थ' बै खन्थाव लाखियो बिसोरखौ नेदो उत्तम ओइथ' बेयाव लाखिदो
Ui. Ai trời. So, लोगोफोर फैयै ओरैजाय आबै सेन्टारनि बुहुद साहाथिंजाय नै जालां सेन्टार होननाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो बेखै थांसिगोनलाय सिदा नायलाय बाइक सालायग्राया बिराद डेन्जार सालायखायो टेक्लाक्लानो बेनिफ्राय दायो बयलार हांना जानो बयलार बायनो आरो बिदिथ' टारगेट गैयामोन खोमा आरो आंथ' खोन्थाहरखायाखै थ' दायो लाथोंसै एसे मोनाबाय दे फिक्स खालाम मासे लांसै लोगोफोर बारा गिदिर नङालै थोगोन साब्रै अखा जाहैनो मोनथाय फै नुबाय थाखायोना फंबायखौ बेयाव बेबो फंबाय जों साथामाल'सो समब्रा समब्रि ना जों साथामा फरायनायावबो एखेमोन ओमफ्राय इसोरो दा उन्दैसिखा आरो इसोरो बे नायनायावसो गिदिर खिन्थु जोंनिख्रुइ उन्दै गोजासो ना बिसानि बिब' मोनानो जोंजों समान फरायनायमोन जायो दारिया खिन्थु जोंनासो बांसिन ना बे ओमफ्राय आंल'सो बेयाव गिदिरा ओमफ्राय बिसोर सानैया उन्दै आरो लोगोफोर नै बेबायदि लामायाव मा जागोन आंनाथ' खिबु मोनगिजोब्बाय ओरै बारदो ओरै बारदो अ माय गड आस्ते सेनफ्रा जलांजोबगोन बाइक नंलानो सेनाबो जयोथ' बाइकनि सेनाबो थ' लोगोफोर नै फाइनालि हाजोखौ मोनमारबाय आरो ना नायनो हागोन ओमफ्राय माय गड लामाया बेयावलाय मानो थिंगार होनांगौ जाखो नङाब्रा थिंगिया होनाङा होनबाबो ग्रोब आयु गाखोमाबाबो फैला थ' फाइनालि लोगोफोर मोनफैमारबाय आरोना सोरगोफुरि हाजोआव दे एसे मोनफैमारबाय आरोना लोगोफोर सोरगोफुरियाव फाइनालि निउ इयारनि मागो डाइरेक्ट लास्टखा आरो लास्टबो फार्स्टबो सोरगोफुरि लोगोफोर जों फैनाया एसे लेट जाबाय आरोना साना हाबबायानो होनजायो दाथ' नै हाजोआ होथेखाबाय नालाय थाब फैदोंमोन खिन्थु एसे प्रब्लेम जानानै आरो लामाया गाज्रि ना थ' जोंनियाव दा साथाम दङ ओमफ्राय सानैया बिदि थांदों आरो गावसिनि पार्सनेलि लोंग्रानि थाखाय ओरैनोथ' आंथ' लोंखायानोसै मालाय गावसोर लोंग्राया लोंगोन ना ने सानैल'सो लोङो माने लोंग्राजों लोंग्रा लानो थांदों आरो जों ओरैनो जोंना इन्ट्रेस्ट जोंना लोङाबाबो इन्ट्रेस्ट लगायनोसै लोगोफोर नै बन बुथुमले होबायानोसै बन बुथुमगासिनो ओमफ्राय नै अरखौ फोजोंबायानो जोंना अरा जोंहांबायानो थ' ओमफ्राय मा लाबोदों लोगोफोर खोन्थानोसै आरो ना नैबे जोंहा लगायनो थाखाय डिस नैयाव दङ बयलार मासेखौनो गथाखौनो लाबोखाबाय आरो ना दहाय देखायनायखौ ओमफ्राय बेयाव मिक्सार दङ बेखौ गलायगोन ओमफ्राय दै बथल दङ थ' लोगोफोर दायो जागायजेननोसै आरो ना खामानिखौ सावलिखौ हांला हांलिखौ लागायनोसै मोसानानै थांसै दसे गैयाबाबो मोसानो हायो नङा होमबा निउ इयार हिसाबै लोगोफोर दे मा बियो मा होनोथ' हाथियार दाउ हांग्रा ना हाथियार बानायगासिनो आं बेयाव लागाव होख्लाय नालाय बेदराबो फिसा गना नालाय आयौ मासे जागोन बेयाव टेनसन गैया अरा रिसि सोंग्राबाय थाबायलै मोनसे हगार नामा सुबाय दा बेदरखौ सुबाय नै अके दे जाबाय लागाव सुदो इखौ सुनांगोन ना मा इखौ मोनसे सुलाय इखौ सुनांगोन बुस्थुखौ
मोननैखौ लाखादो ओइखौ नै लोगोफोर हाथियारखौ सुना लानोसै दायो बेयाव बेदरखौ थुनांगोन नालाय स' फाइनालि बेदरखौ थुखावसिगोन आरो ना थुखावसिगोन ओइ मागोनि नामा जानुवारि जोबनायनि जानुवारि 20 जानुवारि 20 तारिख दिनै जोबनायाथ' जोबा दासो गोदान बोसोर हाबजेनदों दिनैसो 20 तारिख ना जिखुनु जानुवारि दान आरोना लागाव सिखा लाबोदों दा सिखाजोंनो माने बेदर हांग्राखौ सैगासिनो ओमफ्राय आं दासो सिखाजोंनो रोंदों माने खोथाया ओरैबायदि बेदरा दासो गिदिर नालाय दासो नायसनदों ओमफ्राय दा दानफ्लेनांगोन ना औ लागायदो ओरै खर'निफ्राय ओरै खर' दोनदो बरियानो लागाव बेखौ गिदिरखौ होदो मावनांगौ दांनांगौ जानांगौ ना लोगोफोर बानाङाबो आरो ना लोगोफोर खामानियाव नांथाबगासिनो आरो ना जाहांबाय एसे जाहांबाय दा बिदिनो 30%आ जाहांबाय एसे नांबावगोन दसे 20% नायलांबाय था गासिमोन होख्लायनोसै जानुवारि 20 तारिख दिनै बरिया नैबे आरो बुस्थुआ दंबावोसो मिक्सार खालामगोन ओइथिंजाय दंबावोसो नै बे बुस्थुखौहाय जों लगायबावगोन जाबावाखै दा भिउआ बेबायदि आरो ना नै बिराद बरिया ओमफ्राय बै सानैया जाहैबाय बिसोरो दहाय मोनसे घटना खालामखांबाय आरो ना मोनसे घटना खालामदों बिसोरो दहाय नै मोनसे घटना जाखांबाय बिसोरो माने जि जायगायाव थांदोंमोन माने बेयाव बाइक लांनो नागिरदोंमोन आरो ना ओमफ्राय नैबे दैमाखौ बारनो होननानै बाइकखौ लांबाय बाइकआ माने गोलैना थाहैबाय गारिया बाइकआ लांनो हायासै नै बे बाइकआ आरो ना लांनो हायासै ओमफ्राय गारना थांबाय लागायगासिनो लोगोफोर फाइनालि मोनबाथाय नायलांबाय थादो नै खोमसि जागुलायबाय आरो ना ओमफ्राय जाहांबाय रेडि जाहांबाय जोंनाबो जानाय खाजाया जाहांबाय ना मोनथाय जाहांबाय दा बरिया हा ओइ नुवाखै जोंना फैनाया एसे लेट जाखाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय साना मिक्सार लगायना दोनबाय आरो ना गाजर पियाज ओमफ्राय मटर गोथां लोगोफोर जानोसै ओंखारलांसै मोनालांनायाथ' जोंनो लास्ट ओमफ्राय रावबो गैया 3थायावसो ओंखारबोनाय जाखादों नालाय जोङो नै एसे अर सायनाय बायदिबो जाखाबाय आरो ना फाइनालि लोगोफोर नै जाबाय आरो ना जाबायना टेस्टि बरिया सोरां अके दे लागाय बरिया जानोसै लोगोफोर बरिया मोनागुलायबाय लोगोफोर नै फ्लास लाइट सुनानैसो लोगो फाइनालि जाखांबाय आरो ना जों दायो ओमफ्राय थांनोसै बयनिसिमबो हेपि निउ इयार लोगोफोर दे हेपि निउ इयार होनो बाय बाय आरो ना लोगोफोर थांसै दायो मोनाबाय बिरादनो